नागा स्टाइलाबोथ' माबानि थायोना wngkam स्टाइल आव स्टाइल लटा स्टाइल नङा होमबा कैसा लगा मेरा मजाक मानि स्टाइल जाखो नों मानि स्टाइल संदों ओंख्रिया मोनथिया इदिखौ आं बुंनो रोङा जे मिसनाव थाना फैदों नोंसोर रोङो जों रोङो नामा सिखासें होनो माखौ मा सें होनो मा मिन्थिगो वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी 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 आं रायजोखौ रुक जा जों दा लोगोफोरजों भिडिअ खालामफैदो आरोना नों ना मा होनो लोगो सानसेयावनो खारखाबाय सासेया अफिसाव फैनायालाय माथो जानांगौ जागोन ना टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप अभी कोई और रास्ता है